दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरा अरायथा रेजिस्टार नांगौनि थाखाय सोमावसारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार फरायसालिमा सराइबिलावबो बे धरना हाबाफारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गाहाय एबा रेजिस्टार लाइस्राम लाड्डु सिंनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। बे सोमावसारनायनि गेजेरजों रेजिस्टार लाइस्राम लाड्डु सिंखौ थाबैनो बोखारनानै थाबैनो बिटिआरनि सिंनिफ्रायनो सासे रेजिस्टारखौ थिसननांगौनि दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै बड'लेण्डनि गासै जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव जानाय बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ गोख्रोङै सोमावसारो फरायसा आफादा। जमदुवार फरायसालिमानि गोबां फरायसाफोर आरो दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों बे धरना हाबाफारिया जाफुंसारदों। गिबि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। जे जों बयबो मिथिगौ जे जोंहा बड'लेण्ड ओनसोलाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव गंसेल' मुलुगसोलोंसालि बा इउनिभारसिटि दं। बे जाबाय मा बड'लेण्ड इउनिभारसिटि। आरो जोंहा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावनो जोंहा गोबांथार जोंनि फरायसालि बा कलेजफोरा दङ। गासै जोङो हिसाब खालामनानै नायोबा गं 50निबो बारा जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय कलेजफोर दङ। आरो जोंनि फिउचारा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावनो सोनारनानै दङ जोंनि सोलोंथाइनि इयुना। बेनिखायनो नाथायबा जोङो नुदों जे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय भाइस चेन्सेलर जे लाइस्राम लाड्डु सिं बिथाङाहाय गावनि गोसो बायदि खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जे बिथाङा जे जोंनि रायजो राजानि एबा जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै जेबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जोङो दिनैबो नुदों जे बिथाङा हारसिङैनो गोबां डिसिसनफोरखौ लाबाय थादों। आरो जों नुनो मोन्दों कि जोंनाव दा जे बड'लेण्ड इउनिभारसिटि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे दासिमबो बेबायदि पार्मानेन्ट रेजिस्टारखौ थिसननायखौ नुवाखै। जाहाय इनचार्ज होनानै बिथाङा सालायबाय थादों आरो गावनि जे माने डिक्टेटरशिप माने थांखिजों बिथाङा खामानि मावबाय थादों। जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोबां समाव गोबां भुगिनो गोनां जादों। नांगौ समावहाय रिजाल्ट होनो हायाखै आरो रिजाल्ट होनो हायैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन जायगायावहाय मुं थिसनहैनाय बा एडमिसन लाहैनाय समाव गुबुन गुबुन जेंनाया सोलिबाय थादों। स' बेनिखायनो जोङो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय मोनसे जे थि एबा पार्मानेन्ट बेबायदि जोङो रेजिस्टार जों मोननो हायो। आरो बेजों लोगोसे जे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय जायफोर जेंना बिथाङा खालामबाय थादों जे बिथाङाहाय जे जोंहा जे बेवहाय मोनसे कर्ट मिटिं जानांगौ बे कर्ट मिटिंखौ बिथाङा खालामाखै। फारसेथिं बिथाङाहाय जे जोंहा इसि मेम्बारफोर थायो बे इसि मेम्बारखौबो बिथाङा सोफुंजोबाफालानो सासे सानै इसि मेम्बारखौ लानानै बिथाङाहाय जे गावनि गोसो बायदि डिसिजन होनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सालायबाय थादों। स' बेनिखायनो जोङो दिनै बे धरनानि गेजेरजों जे जोङो बिथांखौ जोङो हुंखार होनो नागिरदों जे बिथाङाहाय जे जोंनि इउनिभारसिटिनि जे जायफोर जेंना बे जेंनाखौ बिथाङा सुस्रांनांगौ। गोख्रैनो जे जोंनियावहाय बेवहाय बेबायदि अरायथा सासे रेजिस्टार थिसननांगौ। आरो जोंनि जे जायफोर इउनिभारसिटिनि रुल एन्ड रेगुलेसनखौ बिथाङा थिग मानिनानै सोलिनांगौ। मानोना बे गंसेल' इउनिभारसिटियाहाय जे जोंनि बर'फोरनि जे सोमावसारनायनि थैनि गेजेरजों मोननाय बियो इउनिभारसिटि। आरो बे इउनिभारसिटिखौ जोङो बेनिखायनो जोङो मोजांखौ जोङो लुबैयो, मोजां जानायखौ जों लुबैयो। आरो बिथाङाहाय गुबुन जे जोङो थांनाय 12 जोङो बे नभेम्बरावहायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दरखंआवहाय जोङो धरना हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे समावहाय धरना हाबाफारिखौ लानायनि उनावबो नाथाय जोङो नुनो मोन्दों जे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे भाइस चेन्सेलर बिथां लाइस्राम लाड्डु सिं बिथाङाहाय जे जोंनि रायजोफोरनि जानानै खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। स' बेनिखायनो दिनै गंफ्रोमबो कलेजफोरावहाय बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों।